दे थौ मानो इदिलाय इमान नुबाय नै इमान खस्थ' खालामनांगौ जायो नुबाय दिनै लोगोफोर नै जोंहा दिनै आइजो माहारि जालायबाय मानो होनोब्ला जोङो शुट खालामनो नागिरदों शुट कमेडि भिडिअ नोंथांमोना आंनि एन महिलारि अफिसियेल फेसबुक पेजाव नुनो मोनगोन दिनै नै आइजो जादों बिथाङा बैसोमुथि नुखायो मानसिखौ मेक्स सोरियो आइ फिसा सिनायाखै नामा सोरियो ओइनो गुजोबलांबाय नै आयै दुरलाय थाबायनाय सोरलै सिख्लासैनो जावलिया माथा फाग्ला एसे प्रेगनेन्ट बायदि नुबाय आसमानि नुबाय नों हिनजावसो जानांगौमोनलै इसोर नोङो हिनजावसो जानो समाय मारदोंमोन खसानोबो जि मोजां नुखादो आयै ओंखारलायनाय दिनै ini Maxa sinayakhैलै सिनायाखै सोरियो Max सोर नायलाय नायनि दे थौ माने लोगोफोर जोङो कमेडि भिडिअ बानायदो ओमफ्राय कमेडि भिडिअनि शुट लानो नागिरदो ओमफ्राय ना नै गांगाथफाना माने माबाया गांगाथफानि पार्टआ हिन्जाव जानाय आरो ओमफ्राय ना दा नोंथांमोना नायहैबानो जाबाय थांनानै ओइ गुनायल' थेबा मानो ओइनै आं बायोहाय नोंखौनो इमान नुबाय नै इमान खस्थ' खालामनांगौ जायो नुबाय हिन्जाव जाबाय हिन्जाव जाबावनो मोनसे सेकेन्ड भिडिअनि कारणे इमान खस्थ' खालामनांगौ नै होमबासो मोजां नुगोन ना सेकेन्डनि कारणे मानसिफोरा नुहुरजोब्बाय माने आङो मोजाङै दख'ना गानहोनो लुगैयो इखो ओमफ्राय दख'नायानो थोआ देवदो फिसाखौनो नोंना दख'नायानो थोखाया इनि मानसिफोरा नुहुरजोब्बा गैलालै थोलै बहायथ' मिनिखागोन समखौलाय नोंखौलाय मबाइलाव नुखागोन ना दालाय माया मबाइलाव नुखागोन ना थेवबो मबाइलाव नुनाय रियेलाव नुनायनि माबाया बिराद फाराग जायो नों एक मोखांजों मोखां नुनानै मिनिनायनि माबाया बेलेग मबाइलाव नुनानै मिनिनायनि माबाया गारि गैया होनबा नों हिन्जावसो जानांगौ समायदोंमोन आंसो हौवा जानांगौमोन मानसियानो माबा हिन्जाव जाबा जि मोजां नुखायो आं इसोर गोसोथोनो लुगैलायलाङो आं बेथो थौ जय थां दे थौ मानो इदिलाय दे उदो दे नुहुरजोब्बाय फाम मोनसे बुबुल मारलै दख'नाखौ माखो अइखो ओरै गामसाया इसु नुहुरजोब्बाय दे उनाय नो फालिया दे बिमा सु लादों माबा दे खैसा मानसिफोर नुजोबो दे नुबानो हरबाय आलै माथो जानखाय मिथिखायो भिडिअ बानायो होननानै दे जाबाय दे थिखांखांबाय मानो इदि नोंलाय दसेनो बायो माबा खामानिखौनो सेकेन्डनि कारणे इमान खस्थ' नुबाय लाम नाव गोलोमफ्रुजोबलांबाय इनो माबा खोलैनाङा लाम खहस मोनदो खहस मोनदो नुबाय नै मा खालामहोयो नुबायना एकदमबारे गोलोमफ्रुजोबबाय साला मा जावगोन जिबनाव गावबायनिफ्राय बिराद आजादियाव लाखायो माबाखौनो ओरैबायदि बया सैथानखा
माथो आयौ मालाबा मालाबा गथ' सिख्ला जानांगौ आं ओमफ्राय खस्थ' मोनना ओमफ्राय सिन्दुरखौ मोननांबानो खस्थ' मोनखायो आं ओमफ्राय सिन्दुरखौ मोनबानो खस्थ' जायो मानो सिन्दुर फोनखाना थाबाय थायो नालाय ओमफ्राय उनाव सिन्दुर फोननाबाथाय हुगारनाय जायोना हुगारनायखौनो बिराद गिदिर खस्थ' बायदि मोनना लाबाय माने मानसिफोरा फेसबुकाव बिराद जियावनो फैसा मोनो होनना भाबियो दा मोनगोन कि मोना इ भिडिअआव बुंनोनो हाया माने बेसे मायो ना माथारना हो माने ओरैनो टाइम पासनि खार'नैसो बानायनाय जायो बेफोरखौ माने ओरैनो दसे इन्टारेस्ट लानायनि खार'नैसो बानायनाय जायो आरो ओरैनोथ' बारा एसेबां मोनखाया इउटुबानो बेस्ट जानानै दंखायो ना मा होनो मेक्स हो थेवब्लाबो फैसाजों खोथा गैया फैसाखौल' साननानै नोङो जुदि नाजायोबाथाय नों आनसाक्सेस जागोन ओमफ्राय नोङो निजेनि थांखि आरो निजेनि मोजां मोननायजोंसो भिडिअ बानायनांगोन नालाय मोजाङै भिडिअ बानायलांबाय निजेनि इन्टारेस्टनि खार'नैसो बानायो मानसिफोरा फैसा खम होननानै जुदि ज्राब गारना दोनोबाथाय गाबोननो जुदि फैसाया बारायफिनना होबा नोंहा इदियावनो थालांबाय आरो नोंहा फैसादो खोथायानो गैया निजिनि बानायनानै कड मोननाय माने बानायनानै कड मोननाय इन्टारेस्ट मोननाय नायफिननानै बेलेगजों नायजानानै इन्टारेस्ट मोननाय मिनिजानाय बेखौल' माबायो आरो माने नामा इन्टारेस्ट जानानै मिनिनो हानाय बेनि खार'नैसो बानायो नङाबाथ' ओरैनो फैसायाथ' गैखायानो माथो होनबावनो आरो मेंबाय दख'ना गाननानै माने मोनलायनाङा हौवाखौनो हिजिरा बानायलायबाय होननानै हिजिरा बानायाखै दे दसे दख'ना गानहोलायालै मा जानोनो जेबो जाया हिजिरा बानायाखै दे जानायनि लाहार फाहार रुटि एकदमबारे माबासो जाया होनदों खोमा पाकिस्ताननि मेपसो जागोन नामा रुटि नाग्राया दिनै फार्स्ट टाइम मा होनबावनो फार्स्ट टाइम नङा आसामनि मेप ना पाकिस्ताननि मेप जायो आंनाय ए भगबान आला मिला मानो आं साफ खालामोना ओमफ्राय आङो फारसेथिं एवगासिनो अमा बेदर माने रुटिजों अमा बेदरजों माबाजों नै वाव दासो फुदो आरो अमा बेदर बेनिफ्राय नैजा दङ मुला आलु ग्रेभि माने रुटिजों जागोन जाहैबाय फरायनाया दिनैखौ ओमफ्राय गोथावनो संनोसै आरो नैलायनै पाकिस्ताननि मेपसो जाबाय दिनै बोरै जानो जिबनाव बिदिबा रोंथ्राबा रुटि गोथाव जानि होनबाबो मोनजाया मिथिगोना लोगोफोर माने गोथाव जायो आंना मेबाल' जायो नामा माने निजे हारसिं बानायना जायाखै माने मोजां बुस्थुखौनो मोनजाया जालांबाय इ न'खराव माने ओरैबायदि दुखु जानानै दं जिबनाव दा नैखौबो नै हारसिं सेवना जानांबाय गावनि एवनायाथ' गोथाव जाखायानो अरे जाखायो नै गोथाव दिन जाबायानो ओंखामाबो मोनखाबाय लोगोफोर ओंखामाथ' एसे खमखा दिनै मानो होनबाथ' थरायनानै पाकिस्तान माबाखौसो जानांसिगोन मेपखौसो एसेबां फैया जायाखै जानायालाय थिगैनो दं नै थिगैनो दं गोसो होनानै बानाय मिथिबाय होमबानो गथा जायो सिनिबो होबावदो आलु मुला अमा बेदर लागाव ओमफ्राय जोंहा नै रुटि नाग्राया दाबो माने फिलापखौनो खालामनो हायाखै नै नुबायना दे हो बोलो हो गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा सय सात आठ न' मा जानो नैलाय इलाय खनसे हुथुम गासिबानो जोबगोनसो माबार जाबायानो इयाव दा दै होबानो जासिगोन दै बाङाय होनानै एसे ग्रेभि खालामनोसै लागाव जाजाखानाय जाखाबाय मिथिबाय मोनां जाबाय नैबो मोनांसै ओमफ्राय बेबो मोनांसै माने मोनबायानो गांसे मोनबायानो साखि जासिगोन आरो ना साखि नांथ'आ हो साखि नांसिगौ ओइ नोंहा इ मोनबासो साखिगोन ब्रा इ मोनबासो साखिगोन गारबादो सेरखायो रुटि नारनाया माबानायाबो रुटि एवनायाबो गारबादिव आरो रुटिखौ गारबादिव आरो रुटिखौ बोखारलायसं दसे माबोरै बुस्थुआ खाथारसं खारदलायसं वा देजार बे दखानखौ नायनोसै थ' सालबारियाव थ' हो हैनोसै नामा वा खाथारालै मोनबायानो जाबायबो हो नायनि Iya, bener. Iya. Malah beser nih. Nih. Yoi, pura cong. Terus. Ngapain sih? Toko nih itu. Nang mana izin deh lega padin dia pas time ruti utang.
रोङा आङो माने रोङा होननानै मावखाया आङो रोंगो दिननिफ्राय मोनजाबाय थासिगोन दे रखम जायो आंनि दिननिफ्राय मोनजाबाय थासिगोन दे आरो दिनै खनसे गारदावबावनो दिनै नायबावनि दिनै गारदावबावनो दिनै नायबावनि हो रोंमारबायथ' आरो रुटि दखान हैनोसै माबायाव सालबारियाव बाजार दिना खिन्थु ओइयाव दखानि जाया हो माथ' डेन्जारलै रोंमारबायथ' आरो नुवाखै एवनाय स्टाइलाबो डेन्जार रोंमारबायथ' आरो मानसिया इसेबां रोंना दं होनना मिथियामोन आंखौ मिथिगोना हे भगबान दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आंखौ वाव दिस इज लाइक ए बिट दिनै गारदों नै डेन्जारसो डेन्जारखायो यै सिखायना लाथ'रनानै ओमफ्राय जाय रोङा सिखायनानै ला नै नों आंखौ इनसाल्टसो खालामदों मिथिबायना दे गारदाव मोनबायानो यै नायनि मोनबाय हे भगवान मोनजामारसिगोन दिनैनिफ्राय दिनैनिफ्राय माने रुटि जानानै सुरु खालामनांसिगोन होनबाना मोदोमफोरा एसे हामगोन नालाय हराव एसे रुटि जाबाय थासिगोन आङो आं माने बिबाजैनि एवनायखौल' जाबाय थायोमोन ओमफ्राय रुटिखौनो रोङा होननानैनो बानाया ओमफ्राय दा दाखालि बावै आङो माबायाव मोनना होबायना दा माबायाव कन्ट्रेलाव मोनबायहाय दानाबा ओमफ्य दाना बानायनो रोङालै ओमफ्राय रावबो गैया सिखायबाय आरो सेना दोनखादो ओमफ्राय ना इदि बानायबानो जागोन सं होननानै ओमफ्राय इजिखौनो रोङा आङो माबा रोङा साननानै रोङा हारसिं सिखायखोमाना दङ मालाबा नुबाय थिगैनो दं नों सिखायखोमादो थिगैनो दं रोंनानै रोंबाय आरो नै जादों बया नङा बेफोरबायदि खावनोबाथाय एसे गोबायै खालामनांगो वाव रोजाबाथाय बेसे ओरैनो सायाल' मोननानै सिङाव लेथ्रा बेसे दोननांगो मथाखो बारा गोबाद्रायबाबो जानो मोजां मोनाना डेन्जारलै रोंमारबाय दिनै तावायाव नंबावसो इबोनि पेनबावसो डेन्जार खात्रा मोनजामारसिगोनथ' आरो नै आरो दंबावोसो रुटिना दोननायफोरा बोरैबा साइजफोरा एबार नेयाव मोनखाबायलै नै दुखा जाखाथिंनो हे खुदै गगोना गवा दे संनायथारनि यै गारदालाय सं नुस्लाबासलै दिनै बोरैबा होनबाय थानानै गारदावनाय दे यै बेफोरबायदि गारदावनायजों लोगोसे खाथियाव बेफोरबायदि सारायाव बेफोरबायदि नुजानानै ओरै थाबा बोरै जानो दे यै बा डेन्जार अमा बेदर मुला दुन्दिया आलु ग्रेभि रुटि बुहुद जाबाय रोंमारबाय गथ'आ रोंमारबाय जिबनाव बा संसारखौ मोजां जालांनांसिगोन दाना आङो मोनसे साखिग्रोनानै खोन्थायनि नोंथांमोननो नायलांदो गोथाव जागोन ना जायाखै माबोरै जादों आं एन्सारखौ नायनोसै माया रोंनांगोन लासै मिथिबाय लागाव मुला आलु नै माखो आया wow एबार नै बेदर दोनसै एबार बेदरदो इखौनो दखानाव साला 100 टाका होननानै जानो नागिरो नै बेदर दोनसै एबार वाव रोंबाय udah tuh pelito aja kita orang bawa ini ke busuk deh jangan itu sama jangan nah sama siapa kau tuh nih